मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि इसोरा फिरियोब्ला कुमारिघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बा दरंगाजुलि बियाबनिनो मोनसे बा तामुलपुर डिस्ट्रिक्टनिनो मोनसे जोबोद खहा गोनां बा दुखुनांथाव दिनैनि साना दिनै मानिजाथाव दरंगाजुलि बियाबनि MCLA आरो दानि BTC हायुंनि लोगो बुंथिगिरि मानिजाथाव बिरगोरा नार्जारिया मोनसे समाव कुमारिघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो आफादगिरिमोन। बिथाङा 2000 मायथाइनिफ्राय 2004 मायथाइसिम कुमारिघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिराद गोगोमैनो सामलायदोंमोन। बिथांनि जि रुंसारि जानाय बे रुंसारि जानाया जोंनि हालामनि थाखाय बेसेबांबा खहा गोनां आरो बे खहाखौ आरोबाव सुफुंनो हागोन होननानै जोङो साननो हाया। दिनैनि बे समाव जोङो बिथांनि जि सोरगोआरि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों आरो न'खरनि सुबुंफ्रा दुखु सहायनो हाथों आरो बिथांमोनजों जों दख'रा आफादनि बिबानगिरियाबो दुखु फोरमायदों। दिनै जोङो नैबे सेसापानि हालामनि गावनि जोनोम जायगा बे बराबाजारनि गेलेग्रा फोथाराव बिथांनि जि रायजोआरि जि बिबार बावनाय बेखौ खालामनाय जादों आरो दान्दिसेनि उनावनो बिथांनि सोरगोआरि देहाखौ सावनाय जागोन। दा बेखायनो दिनै दख'रा आफादनिफ्राय जोङो दुखु फोरमायनायखौ बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय।